जेराव मोनो बावहायनो नोंखौ गोथां बुग्लिनाय जागोन नोंखौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जोलैखौ दोननानै जेबो लाब गैया बिखौ माने लीगल प्रोसेसजों हाई कोर्टनि अर्डार दंखायो माने इभिक्शन जानांगौ होननानै इभिक्शन जादों माने ट्राइबेल बेल्ट ब्लकआव सोरबा इनक्रोच खालामदों इलिगेलि हाबफैदों बेथ' मोजांनिसो बाथ्रा जानांगौ जों बर' हिसाबै दिनै जायाखै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव इभिक्शन जायाखै मोनसेबो जायगायाव पर्यायक्रमे जालांदों आरो बेनिखायनो नोंथाङा सोंनाय माने मा बहाबा इभिक्शन जादों जुदि इभिक्शन जायाखैब्ला नोंथाङा सोंनाय नङामोन बहाबा जादों निश्चय नोंथांमोना नुदों आरो इभिक्शन जादोंखायनो बहाबा माने मानसिफोरखौ एसे गोदाव सोराव जानायनि बाथ्रा खोनादों आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम बिथाङा माने कनसियासलि आरो सिरियासलि बुंदों जायफोरा माने जेनुइन थागिबि बिथांमोननो माने हानि आरो न'नि बेबस्थाखौ खालामना होगोन होननानै आरो माखासे बेले बेफोरबायदि बाथ्रायाबो जादों सरकारनिफ्राय जेसे हायो बिथांमोनखौ हेल्प खालामदों दा बाथ्राया जाबाय जोंनि मानसिफोरा लिगेल आरो इलिगेलखौ माला बुजिगोन दा बेखौ एसे बुजिनायनि सम जाबाय खदानाव जों नुनो मोनदों सोरनिबा साब्लाइ बागानखौ बा सोरनिबा गोबां लबार बागानफोरखौ जिहेतु इभिक्शन खालामनायनि बाथ्रा बुंदों नाथाय गोबां जायगायाव दिनै फरेस्ट एरियायाव गोबां गुबुन हारिफोराबो दखल खालामनानै दङ नाथाय बिथांमोनखौ इभिक्शन खालामगोन ना खालामा निजे इनिशिएटिभ माने दिनै आसामावनो जों नायोब्ला नुगोन माखासे जायगायाव माने इभिक्शन जादों गुरुकुटियावबो जादों आरो माने बरबारियावबो जादों आरो माखासे जायगायाव बिदि माने जादों बेफोरबायदि माने सरकारनि मोनसे सिस्टेमेटिक मोनसे बाथ्रा बेफोर माने जालांबाय थायो पर्यायक्रमे नोंथाङा जि बाथ्राखौ मोनथिनो लुगैदों रायजोफोरखौ मोनथिनो लुबैदों दा जोङो मालानिफ्राय जोङो सांग्रां जागोन जों जे बर' जातिखौ माने मालाबा बुंनो नागिरदों जों माने बिराद कनसियास जाबाय जों आसलथे कनसियास जामारदों ना जामाराखै जों खोथायावल'सो बुंदों ना जोङो प्रेक्टिकेलाव बेखौ बाहायदोंबो जुदि जोङो थारैनो कनसियास जाबायब्ला जों माखासे बाथ्राखौ इलिगेल माबे राइट माबे रं माबे लिगेल एसेथ' नायनो सोलोंनांसिगौ दिनै मालायनि सायाव 100% डिपेन्डेन्ट जानानै संसारखौ बोरै जानो नागिरखो नङा होमबा जुदि हारिया मोनसे डिसिप्लिन गोनां हारिब्ला जों एसे माखासे बाथ्राखौ सानै हयै एसे बुंनो सोलोंनाय मावनो सोलोंनाय बेफोरखौ एसे खालामनांसिगौ होननानै आं सानो आरो ভিডিঅ' ৰেকৰ্ডিং কৰি লৈ যিমান চৰকাৰী ভূমিত বাস কৰি থকা লোক আছে সকলোকে মেডি পট্টা বিজেপি দলে হাতত তুলি দিব আমাক মাটিৰ অধিকাৰ লাগিবনে নাই আৰু ৰাইজ বিজেপি দলে আৰু মই আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছো মই যদি মাটি কিনা বেচা কৰিব খোজো 15ৰ পৰা 30 দিনৰ ভিতৰত এছডিচিয়ে পাৰমিশন দিব লাগিবই আৰু আজিয়ে মই ইয়াৰ এছডিচি সকলক আজিয়ে মই কৈ দিছো যে হাগ্ৰামাৰ দিন গুচি গল যিমান মাটি কিনা বেচা কৰাৰ পাৰমিশন এছডিচি অফিসত পৰি আছে আজিৰ পৰাই সাফ কৰা আৰম্ভ কৰক আমি সকলোকে পাৰমিশন দিব লাগিব नोंथांमोनाथ' खोनानो मोनखाबाय हानि सायावहाय बेसेबां टारगेट दं बिटिसिआव रायजोफोर बेखौ जोङो 1 नाम्बार सानग्रोनांगौ नों बायदि मानसिया जों बर' सुबुंखौ मा ड्राग्सजों गोदोना थाजानायखौ लुबैदों ना जोंनि बर' लाइमोन आइजोफोरखौ देहा फाननायावनो गोदोना थाजानो लुबैदों नों सासे 1 नाम्बार स्टुपिड नोङो मोनथिबाय नोंखौ जेराव मोनो बावहायनो नोंखौ गोथां बुग्लिनाय जागोन नोंखौ आरो बेफोरबायदि मानसिखौ जोलैखौ दोननानै जेबो लाब गैया बिखौ बुथारखानायनि अनगायै जेबो लाब गैया बुथारखानानैसो दोननांगौ बिदिखौ बे दिनै ड्राग्सआ मा खालामदों दिनै नों जादों बे ड्राग्सआ दिनै गुबुन सासेखौबोथ' जाहोदोंना नों थैगोन दिनैहाय गुबुनखौबो जे लांफागोन बिदि अबस्था जानानै दङ ड्राग्सआ सासेजों लोगोसे 100 जना दिनै थैलांगासिनो दङ जों बर' लाइमोनफ्रा दिनै साफागुरियावनो नों नाय क'क्राझार बायदियाव नाय गुवाहाटी टाउन बायदियाव नाय सोर जादों बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला सोर फरायदों कलेजाव फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेफोरबायदि फरायनाय गथ'फ्रासो जागासिनो दङ सोरबा क्लास 9 10 बेफोरबायदि फरायनाय गथ'फ्रासो दिनै ड्राग्सखौ जागासिनो दङ